Hello guys, good morning. Ani goदान मोनसे भिडिअ बयखौ बरायनो थाबाय हरगासिनो दं। दिनै ओरैनो भिडिअ लाबाय आरोना। दा आंनि खिथिजों आरोना माइफोर गाजोब्बाय आरो माखासे खामला माखासे न'आव हाजोब्बाय आरोना। ओमफ्राय दा मारा होबावनांगौ दं। माखासे मेचिनजों होसिगोन आरो माखासेखौ मोसौजों होसिगोनलाय। दंबावो नै रोगानांगौनि खाथिनिखौ रोगायाखै एसे गोजाननिखौ रोगाना लाबोजोब्बाय आरोना। आं मैगं थिलिखौ देखायनाय जोंहानिखौ न'आव जानाय जायो। मटर गायदोंमोन ना मटर दं ओमफ्राय बिन दं बिनबो दं। बिनाबो अबावबा थैगासिनोसो एम्फौ दं ना मादोंथाय। ओमफ्राय बुथुवा फुरा दंखायो बुथुवा जोब्बायसो सेस बुथुवा। टमेट' गायदोंमोन टमेट'आबो रानगासिनोसो मा जादोंथाय। खिन्थाहरलाय सोरबा मानो रानदों टमेट'आ। रानबाय थायो राननाय हालुवा हाग्रा जाजोब्बाय हालुवा सबाय गायदोंमोन न'आवबो नै बेल' जाबाय सबाया। मानो होनबा गायनाय समावनो अखा हानानै माखासेया थैगौ दै थानानै दाउथुबो जाबाय। दब्लाय ना दब्लाय बिगासे मिथिला दब्लाय गैजागौमोन दब्लाय बेल'